खुलुमबाय लोगोफोर, रंजालि बैसागोनि बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। फाइनालि नै जोंहा दिनै फिसाजोआ आसामनिफ्राय मोनफैनानै आंनो रेगे रेगां फास्रा दखना गोमो बिदन ओमफ्राय ब्लाउस गोज्जा गाननो लुगैनानै गाननो मोनमारबाय आरोना। बिराद खुसि आरोना गाननो मोननानै। ब्लाउसखौ आइया हरबाय, ओमफ्राय दखनाखौ फिसाजोआ हरबाय धेमाजिनिफ्राय। आरो रेगे रेगां जाहैबाय न'आव थानाय फिसाजो गोदोरनि। ओमफ्राय आंनिबो रेगे रेगां लाबोदो गोज्जा। माने आङो गोथां जिबायदि रेगे रेगांखौ बिहरदोंमोन बिखौ हरासै बिसोरो। आं बेनिखायनो फट' नायनो बिहरबाय थादोंमोन, नंगौना नङा ओरैनोसो लाबोगारनाय जागोन होननानै। नंमारगौसो आरोना, बेलेगासो फैमारबाय नै। आंना रेगे रेगां गोथाङा माने इथिंबो इदि दोङोमोन, ओमफ्राय इथिंबो दोङो, ओमफ्राय गेजेराव गैयामोन आरोना, खालिमोन। बिदि गेजेराव बांद्राय फुल थानायखौबो आं मोजां मोनलायलाङा। गेजेराव एसे प्लेन जानांगौ, होमबाना एसे सिम्पोल आराम नाङो आरोना, नायनोबो समायना नुसिनलायलाङो आंहा। स' लोगोफोर माखौथो नायबाय थाखो? थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो! जोंहा आबैया दा दसे बाहेरायाव ओंखारलांथ'बाय। बाथौआवसो थांखोना सोरनावबासो आर'जसो जादों नामाथाय। ड्राइभार मोनफैनाय लोगो लोगोनो थांबाय आरोना। ड्राइभारा दिनै बिसोरा जोंहा रानिखौ स्टेसनाव लायनो थांदोंमोन। 11:30आवनो, ट्रेना 11:30आवमोन। ओमफ्राय 11:30नि ट्रेनानो फैयै फैयै 3टायावसो मोनफैदो आरोना। मानो होनोब्ला मैया जलपाइगुरियाव ट्रेना गाज्रि जादोंमोननो। 9टायाव गाज्रि जानायानो बानायनानै 12:30आवसो हगारदों आरोना। बिनिखायनो बिराद लेट जादों। थाब मोनफैथारगोन साननानै ड्राइभारा लायनो थांदोंमोन, ओंखाम जायालासिनो गारियावनो दाबो दङ। ओमफ्राय फैनानै आरो आबैया तारातारि लाना थांबावबायसो, ओंखामखौनो मोनजायासै बिसोरा। आङो दाना फुङावनो थाब जाना लानांगोन। आं माने न'आवबो नास्ता जाना फैखादोंमोन आरो इयाव फैग्रोमोना साहा बिस्कुट लोंनो। बेसां जागोन उखैयाखैमोन, बिनिखायनो जालाङाखै बिदि होनदों आरोना। आबै गैया नालाय होथारलायबाय भिडिअ बानायनाया। रानिया फैग्रोमोना गार्डेनाव दै लुगासिनो। आगैया दं नामा सोरबा गोसो थोनाय, गैयाबोला होना गालां नोंनि फन नाम्बार। बैसागोबा मासे बैसागोनि मेथाइ रोजाबनो मोजां नाङो, गोसोफ्रा खुसि जायो, मोसानो लुगैयो, रंजानो लुगैयो। जेरै रंजालि बैसागो नालाय ना लोगोफोर। फाइनालि गोज्जा रेगे रेगां बिहरनानै मोनमारबोबाय नै। गांसे जेने थेने फैदो आरोना, बाक्सु सिङाव दोङोमोन, आं नुवाखैमोन आरोना। गोथाङासो फैयासै आरोना, बेलेग फैबाय। आं जेखौ बिहरदोंमोन बे नङा। आं न'आवनो लानानै बेरायबाय थायोमोन ना, बेखौ बिराद मोजां मोनोमोन आङो बे गोथांखौ। फट'फोर बानायनायाव, भिडिअफोर बानायनायाव बिराद मोजां जायोमोन। नै ब्लाउसआ जेने थेनेसो जाथारो। नाम्बारानो आङो 36, 40फोरसो गानो। माबायदि एसां फिसाखौ हरदो आरोना, जायानो। जेन थेन जादों आरोना, जेन थेनसो सोनो हादों। दिनैसो गाननो मोननानै जि मोजां नांदों आरोना। दखना गोमो, ब्लाउस गोज्जा, रेगे रेगां फास्रा, बिराद मोजां नांदों। गानफेरनो मोना नालाय मालाय जायगायाव। एखे रायैनो बोसोरनै जासिगोन लंपेन्ट गानै गानै खामानि मावनाया। जि दखना गाननो लुबैखायो आरोना। दखना गोमो, ब्लाउस गोज्जा, रेगे रेगां गोज्जा, बेफोरखौसो बिराद गोसो जायो आरोना गाननो थाखाय। अनलाइन अर्डार खालामनोबो मोजां। आइया ब्लाउस गोज्जा हरनायनि थाखाय थेंक इउ आयै बैसागोनि। ओमफ्राय दखना गोमोखौ फिसाजो अनसुमै हाबा हरनायनि थाखाय थेंक इउ अनसुमै मा।
ओमफ्राय रेगे रेगां गोजा आरो गोथां फास्राया जोंहा फिसाजो गिदिर न'आव थानाया हरनायनि थाखाय थेंक इउ मामा बयनिसिमबो बैसागोनि मोसानो फट' थिखांनो गावनि ड्रेसखौ मोननायखाय बिराद खुसि जाथारदों आरो ना मालायनि ड्रेसजों बारा गोजोननाय गैया गावनि ड्रेसाव गोजोननाय दं आरो ना बियो फैसिगोन नालाय दसेनो गानस्लायनानै लाखाबाय आरो ना गुबुन जायगायाव थाफैदोंब्लाबो गावनि हारिमु गावनि ड्रेसखौ बावगारनो नाङा गानालासिनो थानो नाङा लोगोफोर गावनि हारिमुखौ लाखिथारनांगौ